बेसादखौ आं बारा ओरैहाय साना आं रायजोनि अननाय मोनबानो आं बेखौनो बान्था होननानै सानो आरो दाहाल सावथुनखौ बेखेवना होनो थाखाय खावलायबाय। फैनो गोनां दंबावो शुटिं जोबलांबाय नाथाय रिलिज जाथ'वाखै साननैसो उनाव रिलिज जागोन बर' सावथुननि गिबिब्ला एसामिस सावथुन मोनसे दङ बे अक्ट'बरनिफ्राय शुट जागोन। गोबां नायगिरि अनसायगिरिफ्रा नायनो आरो अनसायनो फैदों मा होलांनो सानो नोंथांनि फारसे बिथांमोना जे बेबायदि जोंनि दाहाल सावथुनखौ अनसायदों नायनो फैदों आरो बेबायदि अनसायनाय मोनबाय थायोबा जोंबो जोबोद मोजां मोनो आरो गोसो गुदुङै बेबायदिनो सावथुन खालामलांबाय थानो गोसो जायो। एवार्डआव आवग्रिनो हागोन होननानै आसा खालामो बेफोरखौ जोङो रायजोनि गेजेराव बा जोंनि जुरि मेम्बार्सफोर दं बिसोरनि जोंनि सावथुना जाहैबाय जोङो मोनसे प्लास पइन्ट बा गोबाव समनिफ्रायनो सिमां सुजु सिमांखौ साक्सेस खालामनो हाबाय नोंथां बेखौ लानानै नोंथां मा बुंनो सानो? बयबो मिथिखागौ गोसोनि साननाय हनाय सिमां बेफोरखौ जाफुंसार होनो हायोब्ला लाखौहाय सुखु मोनो दिनैनि थासारियाबो थिग बिदिनो आङो जा मोनसे थांखि लानानै नैबे सावथुनखौ खालामदोंमोन माने बे थांखिखौ आङो जाफुंनाय बायदि मोनबाय मानोना बेहाय गोबां नांगौनिख्रुइ बांसिन सावथुनखौ नायनो फैदों बेहायनो बुजिनो हायो जे सावथुनखौ बेसे नायनो थाखाय हांखुर जानानै दङ थारैनो आङो गोजोननाय मोनदों। बेथ' जोंहा लिंसार दङ ओमफ्राय हेलिना दैमारि दङ ओमफ्राय दङ जोंना बिग्राय ब्रह्म बे सेकेन्ड लिड रलखौ खालामदों ओमफ्राय गोबां सिनियर आर्टिस्ट दंबावो आरो आङो बे सावथुनखौ लानानै बे सावथुना एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला 4 बोसोर सिगांनो लिरनायमोन गोबां खेब नाजासेयावबो बे सावथुनखौ माने खालामनो हानाय जायाखैमोन मोननै मोनथाम प्रडाक्शना बे सावथुनखौ लांदोंमोन नाथाय सावथुननि टिमखौ नुनानै गोबाङानो फसायना थादोंमोन जोबथियाव नैबे जा पारुल बाराल मेमनि लेयार फिल्म प्रडाक्शना सावथुनखौ नाजावबाय बिसोर हागोन होननानै बुंबाय आंबो आवगायबोबाय खालामनो थाखाय खालामबायबो दा बे सावथुननि गेजेरजों आङो बेखौनो बुंनो सानो बेहाय एसे फिसा मेसेज दङ बे मेसेजफोरखौ थारैनो पाब्लिकआ मोनगोन होननानै आं आसा खालामो। माखौ बिथा खालामनानै बिथा बे जोंनि हारिनि गेजेराव गोरोन्थि मावनाय होननाय मोनसे माबाया दङ आरो जोंनि हारिनि गेजेरावल' नङा माने सोरबा सासे सुबुङा माने मोनसे गोरोन्थि मावफ्लाङोब्ला आरो समाजारि बेरेखा बे पानिशमेन्टखौ जोङो माब्लाबा साना हसिया ओरैबायदि होयो जाय पानिशमेन्टनि थाखाय न'खरानो जोबस्रांलांनो गोनां जायो आंनि जाय पानिशमेन्टखौ मोनोब्ला थारमाने सोरांनि लामाजोंसो फैनो हायो बे टिमखौ लानानै बे सावथुनखौ खालामनाय जादों। दासिम बेसेबांसो पेन्डेल कन्टेक्ट जाखो? पेन्डेलखौ आं थि बुंनो हाया बेखौ जिहेथु प्रडाक्शननि मार्केटिं लेभेल डिपार्टमेन्टआ आलादा बेखि आङो थिग मोजाङै नलेज गैया थेवब्लाबो माने गाबोननिफ्रायनो आरो ओरैबायदि बुरजा श' दङ आंनि आन्दाज माने 100 क्र'र जाबाय आरो श' बेसेबांसो खालामदों एमाउन्टखौ मोनसे श' जाफुंसारबाय होननानै सानना लाजायो आरोना बेखौ साननैसो उनावसो बुंनो हासिगोन आरो माबायदि थांनाय बोसोराव जेरैबायदि जांख्रिथायनि थैसामा रायजो राजानि गेजेराव बारहुंखा बारहोदों बे बोसोरावबो दाहाल सावथुना बारहुंखा बारहोनो हागोन होननानै नोंथाङा फोथायनाय दं? आं आसा खालामदों बे बोसोराव गोबाङैनो गोगोम माने सावथुन ओंखारगोन माने कम्पिटिसन जागोन आरो ओंखायनो माने ओरैबायदि जागोन माने मोनफा टिमखौ लानानै बे बोसोराव माने सावथुन ओंखारदों जेरैहाय गाबगि जायख्लं दङ बिथिंजाय रबि नार्जारिनि थैसामथु दङ बिथिंजाय बर'नि थै दङ दाहाल दङ माने मोनफ्रोम सिनेमायानो माने गोगोम आरो बेहाय माने सोरनि बारा बांसिन बारगोन बेखौ समाजसो बुंसिगोन आरो आगुनि समाव जेरैबायदि सावथुन दिहुनबोनानै नोंथाङा बान्था आवग्रिबोनो हादों बे बोसोरावबो नोंथाङा दाहाल सावथुनखौ लानानै माबा मोनसे मोननो हागोनखौ नोंथाङा फोथायनाय दं नामा? बेसादखौ आं बारा ओरैहाय साना आं रायजोनि अननाय मोनबानो आं बेखौनो बान्था होननानै सानो आरो फेर फैशन आना रावबोनिबो खिबु दं बेब्रा
जागायजेननाय समावलाय बारे बार फरायजागोन नामा बे सावथुननि माना नोंखौ मिथिगोना बे लेभेलखौ दासिमाव सावथुनखौ दा गुबै बाथ्राया जाहैबाय गोबां समावहाय प्रडिउसारफ्रा बे सावथुन दिहुननायनि उनाव हामारनाय सानदोंमोन आरो बिनिफ्राय गोबां Share lah panel बेखेवनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय दा जोंनिया सावथुन दिन्थिफुंनाय हाबाफारियानो जागायनोसैयानो जाहाथे मबाइलजों बे मोनसे गेदेर क्राइम बेयो जोंनि सावथुन मुलुग जौगानायाव गोब्राब हेंथा होयो बे खामानिखौ जाहाथे नोंथांमोना मावा बेखौ आङो प्रडाक्शननि जानानै गुरै खावलायनाय थाबाय गोजोन्थों थेंक इउ हेलो हेलो चेक हेलो रड সকলোলৈ কৈছোঁ কোনো যাতে ফিল্ম যেতিয়া দেখাব তো সকলোৱে যাতে নিজৰ মোবাইল ভিডিঅ' যাতে কোনো ৰেকৰ্ডিং নকৰে তাৰ কাৰণে মই বিনম্ৰভাৱে মোৰ ফালৰ পৰা Soalnya ini. Aku deh.